Hello, good evening, kulumnai boinicmbw belacni. दा जों दङ नाखराव थांदों आरो सारमोन भिडिअखौ नायलांदो जोबजासिम ब्लगसो जागोन दे दिनैनि भिडिअआ ओरैनो लामायाव बेरायनाय गथ'जोंसो फैदों जों दा साहा बागान गायसिगोन नै दाबो देरस्लाबाखै दाबो मैगं बागान खालामनानै जिंखा बायदिसिना दाबो गायाखै दां एसे गोजान थांबावनांगौआनो ओरैजाय होलायदों right. Nei mana karkor haya nei मैगं बाजार लागावबाय थाइगं थिगं गायथ'खांनानै ओरै थिनालि मोनबाय नै ओरै दा थांबाय काजलगाव जा बरिया थांदों बरिया गथ'फ्रा नै माबा माबि गेलेगासिनो मारवारिफोर बाङालिफोर बे एलपि स्कुल आरो क्लास एलपि स्कुल गोजोन मोना जोंहा रुमा दाबो नै बावहाय साहा बागाना खागासिनो नै सासे गथ'आ बुरजा खादों नायनानै लाबानो जाबाय फारसे बारा गोबाव गैला जा गोसो मोजां सर' सर' लांबाय जोंना अमाया जा गिदिर फाग्लासो सिबुरमा नै आरो दंबायसो एंखावलाया
ग्रुप खाग्रिखाबाय मानसिया नै माबा एम्फौ फैदों नायदो मा जिनिस गुवा साइज बेखौ खोमा रायहैनाया बै हेलौ रायजोफोर नै बेवहाय बैसागु फांसन जादोंमोन दाख्लै आं भिडिअ हगारनाया बेयावनो जादोंमोन आरो नायनानै लाबानो जाबाय लकेसनखौ नै बेवहाय आरो हाबा जाहां हेलौ नायना लादो सारा जोंना बियो दा ट्रेन्सफार जानानै थांसिगोन गुवाहाटियावहाय मोनथारसै नै बारा गोबाव गैला एसे दोनथ' थाबाव रायजोफोर नुजोबसिगोन नै जुलि gila moनोसै लाया खालामलायबाय मासे गोलावना नै मन्दिर बेयो ट्रेडिसनेल बोरै मानै फैगासिनो थिख्लि आयो बिमासो फैबाय इदिट खालामाबा जाला नै नेवलाय फैगासिनो खारबोनानै अरे बाबा क्यों रुक गया 1 मिनिट सासे कास्टमार गाखोनो नागिरदों नै गाखोखांबाय दा खारफिनबाय बेयाव नायलांदो खर'खौ थाइजौ बिफाङा मा बिलाइ नेसनेल मोनथारसै लकेसना ओवारब्रिजआ मोनबाय नायलांदो मोनथारसै मोनबाय एसेयाव दोनथ'नाय जासिगोन दा भिडिअखौ दा जोबजासिम नायलांदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामनानै होबानो जाबाय